नागिरबायदोंमोन हेफाजाब मोननो नाथाय रावबो होआ नागिरबायदोंमोन अननाय नाथाय रावनावबो गैया नागिरबायदोंमोन सैथो मानसि नाथाय सासेबो गैया उखैदोंमोन गांदोंमोन नाथाय रावबो नायफिना थाफाबायो नाथाय बयजोंबो मुगैजायो लोगो जाबायबायो नाथाय बयजोंबो लाजि फोनांजायो हेफाजाब होबायबायो नाथाय बयजोंबो नासयजायो दुखु होजायो निखावरिखायनो बयजोंबो सैल' खालामजायो थानाङो हारसिङैनो दिंद'द' गाबखोमा नाथाय सोरबा दंमोन जाया आंखौ नायबाय थायोमोन बियो आंनि खाथियाव फैनानै आंनि मेगननि मोदैखौ हुगारबाय आंनि दुखुनि समाव आंखौ हेफाजाब होबाय बुंस'हायि अननाय बे आंनो होबाय आंनि उखैनाय समाव आंनि उदैखौ सुफुंबाय आंजों लोगोआव थाफाबाय मुगैयाजासे आंखौ गावजों गोबानानै लाबाय लाजि फोनांजानाय समाव नासयजानाय समाव बियो आंनि रैखाथि जाबाय आंनि हारसिंनि समाव बियो आंनि आंगो जाबाय खालामबाय बियो आंखौ बयनिबो नोजोराव गसंथानो हानाय सासे मानसि आंनि आफा आंनि इसोर बेनो आंनि गासैनिबो गासै